ini kumle. Ada kumle. Nei logofer जों दायो गुबुन लकेसनाव थांगासिनो. अखा सिजोबनासो जाबाय ओमफ्राय नै जोंना फंबाया शुटिंखौनो लानायासै हाबजोब्बाय नै ओमफ्राय नै बिथिं आब' दङ हाबजो जाजोब्बाय आब' दङ बे स्ट्राइकफोरा नै अखा सिजोब्बाय सारा नै जोंना जोंनि सिखाव लामा बायसासो नै थांगासिनो गुबुन मोनसे नै थागै दङ एक्टरा नायलाय एक्ट्रिसआ सिगाङाव थांगासिनो मादो एक्ट्रिसआलाय नै लोगोफोर बेयाव गुबुन मोनसे स्टेप खालामगासिनो लाखिनांगोन खुरखानोसै बारानि मादाव नों समायफ्लेनाय लैजादों समायफ्लेनाय जोंहाना एक्लाया ओमफ्राय नै एसे आब' दङ नै आब' गावदां ओमफ्राय नै बिदि एक्टर दङ नै एक्टरा नायस्राय आरो नै नायलाय नोंनिफ्राय मबाइला बोरो आङो नै इथिं नै बेलिफांदा ओमफ्राय बै एक्ट्रिस दङ नै नायलाय रेजो जल्दी हेलो नै दिनै शुटिंआ सेकेन्ड टाइम बे आदा संसारनि चेनेल नोंथांमोना जाय साबस्क्राइब खालामाखै खालामना होदो आरो जाय लाइक कमेन्ट शेयार खालामनो नै लोगोफोर नायग्रा गथ'साफोरा नायलाय नै साइड डान्सारफोरनि माबा सोलिगासिनो आंबो इउटुबार जाबायना दिनैनिफ्राय आफ्रिकानि नोंसोरसो देना खोनाबाय जायो बाना कार्टुनाबो बिदिनो दंग्रोसै बारि मोनदों नायना बोरै
ओइ मारै मोनदो आं इउटुब चेनेलाव बुंना होलाय Ay, mobile संसारनि sini. खनसे बुंना होलाय आंनि चेनेलाव खनसे बुंना हो इउटुब चेनेलाव खनसे हाय बुंना आं उनाव खेबग्रा केमेरामेन नोंथाङा मारै मोनदो नोंथाङा मोसानानै मारै मोनदो बाय बुंना हो